सम्पथिजोब हिनजावफोरनि गेलेग्रा जोब गासिबो नै लाबजोब। किमान 100 थाखा। आरो दांहरनाय दांहरनाय देनजार नै गासिबो फिसा गैया नै। माखौ लानो हायो लागोन, लानो हाजोबो, दंलाजोबो नै, गासिबो दंसिलाजोबो। गोसो बायदि बासियो आं लां। ओइ सम फिसा फिसौ गोनांजोबसो गासिबो, जेबो गैया नै। सना माला आसानजोब गासिबो नै, जेबो गैया। सना मालाजोब, आसानजोब, देलायग्राजोब नै, सनाजोब नै, सना सना सनाजोब गासिबो। जायहा हिनजाव दं बिसो हैनो हागोन। जोंहाथ' गार्लफ्रेन्डबो गैया, सोर लानो जोंनि मालखौलाय? गैया नै गासिबो दंजोबगासिनो दंलाजोबो नै, मालाजोब, आस्थाम थास्थाम गैया। सोरनो हैनो? जोंहालाय गार्लफ्रेन्डबो गैया, बयफ्रेन्डबो गैया। नै दंसिजोबो गासिबो नै, जेरावबो जोब, सना मालबो दंसिलाजोबो नै, सना माला कम्पानि जोब नै। नै दंसिजोबो गासिबो, माला थाला दंसिजोबो। गार्लफ्रेन्डबो गैयालै गासिबो, सोरनो हैनो? जा दं दंजोबो नै गासिबो। गासिबो दंलाजोबो नै, गासिबो मुथि दंलाजोबो नै, मुथि गासिबो, बिबार मुथि फुरा मेला। रामफलाव रामफलाव गासिबो, रामफल सेरफांगुरियाव नै साबै दंसिलाजोबो। बाय आरो बाय बे फुलजोब नै, गासिबो दंसिलाजोबो। हाबाब नै गसाइनि लेखाजोब नै, बेयो गसाइनि लेखाजोब गासिबो नै, मुथि मुला दंजोबो नै। हाबाब नैबावथ' लाजाया, आयना थायना देलायग्रा गासिबो जोब नै, गासिबो दंजोबो नै, देलायग्रा थेलायग्रा आयना खानजं गासिबो, लाबाबो लाख'नो हाया, गासिबो दंजोबो। ओंखाम उखैदोंबा जानो हागोन नै, जुंखामनि गासिबो नै दंसिजोबो नै, दंसिजोबो जा रोजा। नै एसे फिसाबो गासिबो नै, जासिबनो हागोन नै, दंसिजोबो।